Dinner yang naibe video मोननाय टपिकनि सायाव बाथ्रा सावरायगोन। नाम्बार 1 जाबाय जिउनि बयनिख्रुइबो गिदिरसिन गाज्रि आरो थार बाथ्राफोर। आरो नाम्बार 2 जों सावरायगोन बेखौ सोलोंना लाब्लाथाय माब्लाबाबो थखाय जानाय नङा। गिबियावनो जों सावरायगोन जिउनि बयनिख्रुइबो गिदिरसिन गाज्रि आरो थार बाथ्राफोर बेनि सायाव। नाम्बार 1 50% सुबुंफोरानो दिनैसिमबो हिनजावफोरखौ गोनांथि सानो। नाम्बार 2 जेब्ला सासे सिख्लाया गावनि बिदा बिफंजों फट' पस्ट खालामब्लाबो ब्रादार होनना लिरना होनो गोनां जायो। नाम्बार 3 बिसनायाव हिनजावखौ नांगौ नाथाय हिनजावसा जोनोम जाब्ला अरायबो हिनजावफोरा रायजाबाय थानो गोनां जायो। नाम्बार 4 जेब्ला माबाफोर बायनाय लानायनि सम फैब्ला गासिबो बुङो आंनिसो आइ होनना, नाथायबा जेब्ला अनसायनाय फुजिनायनि बाथ्रा फैब्ला नोंनिसो आइ होननानै बुङो। नाम्बार 5 गार्लफ्रेन्डनि बाथ्रा फैब्ला गासिबो बुंगोन जा सोलिनो थाखायल' समायना नङाब्लाबो जागोनलै होननानै, नाथायबा हिनजाव लानायनि बाथ्रा फैब्ला गासैबो समायना आरो गोथार नागिरो। दायो जों सावरायगोन बे बाथ्राफोरखौ सोलोंना लायोब्ला माब्लाबाबो गुबुनजों थखाय जानाय नङा। नाम्बार 1 देहायारि लुबैनायनि थाखाय मोजां मोननायखौ माब्लाबाबो देखायनो एबा गुबुननि फिलिंस आरो जिउजों माब्लाबाबो गेलेनो नाङा। बे मोनसे आखल आखुनि थाखायनो सोरनिबा जिउआ अराय समनि थाखायबो बरबाद जालांनो हागौ। नाम्बार 2 पर्न फिल्मनि फाग्ला जानो नाङा। बेजों मात्र नोंथांनि गोहो बोलोआ गाज्रि लामाजों ओरैनो थांगारगोन आरो नोंथाङा गावखौनो गाव गाज्रि सानलांनो हागौ। नाम्बार 3 इंलिशआ मात्र रावल'सो। नोंथाङा इंलिश बुंनो रोङाब्लाबो नेगेटिभ एबा गाज्रियै माब्लाबाबो साननो नाङा, नाथाय सोलोंनो जेसे हायो एसेनो नाजा सम दिहुननानै। नाम्बार 4 गुबुनखौ मेगन मिसिमनानै फोथायो आरो आसा खालामबाय थायो अब्ला बेनिफ्राय दुखुल'सो मोनो। नाम्बार 5 बांद्राय भद्र आरो मोजांबो जानो नाङा। दुनियाया गासैखौबो लुथिजोबनानै लागोन आरो जेबो टटबो मोननाय नङा। बेनिखायनो हुसियार था, गुबुननि गाज्रिबो दा खालाम आरो गावनियाव जानाय गाज्रि एबा गोरोन्थिफोरखौबो ध्यान लाखि। नाम्बार 6 इन्टारनेटनि दुनियाखौ एसे थाबनो फोथायनो नाङा। देखायनायखौ थाबनो गोमोनो नाङा एबा इमप्रेस जानो नाङा, बेजों थखाय जानोबो हागौ। नाम्बार 7 माब्लाबा ब्रेना जायखौ थार होनना फोथायनायाबो थार जायाबो जानो हागौ आरो जाय थार जायो बेखौ जों हमदां मोना। बेखौ बुजि आरो गुबुनजों नांज्लाय खमज्लाय दा खालाम। नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्ट खालामना खोन्था आरो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम।